गासै एनआइए केसफोरखौ आसामाव हरबाय होननानै गिबि मन्थ्रि बुंनायखौ जों बयबो फोथायनो नांगोन। आरो सानसुमा खुंगुरा बिटिआर गोरोबथाखौ गोसोम सान होननानै फालिनाया बिथांनिसो सान्थौ। नाथाय जोंनि सान्थौआ बिटिआरखौ खौसेथियै जौगाथाय लाबोनाय आरो रायजो राजाखौ मोनसे गोजोन थासारियाव लाखिनानै जौगानाय लाबोनाय होननानै बुंदों एमसिएलए अमर बसुमतारी बिथाङा। बिटिआर सरकारा आबादखौ बोखांनायाव हासार राननानै हेफाजाब होनो थांखि लानाय बादि 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव सान्तिपुर ब्लक इउपिपिएलनि मावख'आव मैया मोनसे सावरायमेल लानाय जायो। हाबाफारियाव बाहागो लानानै एमसिएलए अमर बसुमतारीया बेबादि बिबुंथि लाखियो। आंनि बेक्तिगत हिसाबै आं बेखौ बुंगोन जे जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों जे गासै एनआइए केसखौ अलरेडि आसामाव हरनाय जाबाय। दा बेखौ जोङो सासे चिफआ जुदि सिएमआ बुंबायबा जों बेखौ फोथायनांगोन आरो आंनि बेक्तिगत खोथा बेयो जोङो निस्सय बिथांनि जेनाखि ग्रेस जों बे ग्रेसखौ मोनगोन होननानै आं आसा थायो आरो मिजिंथियो बेनो। बिटिआर रेकर्डआ बोसोरनै जानानै थांबाय, ओमफ्राय दिनैसिमावबो सानसुमा खुंगुरा सि गोसोम गाननानै फालियो। दा बिनि सोमोन्दै मा बुंनो गोसो जादों? दा बे गाव गावबागावनि खोथा, जों बिथांनि सान्थौआ मा बे सान्थौआसो खोन्थागोन। दा जोंनि जेनाखि बिटिआरनि सान्थौ बेयो आलादा सान्थौनि सायाव जागोन। जों बेखौ बिथाङा मा खालामा जों बेखौ बुंनोबो थाङा, खिन्थु जोंनि सान्थौआ जाहैबाय बिटिआरखौ दा सान्थि भाबै जौगाथाय लाबोनाय आरो रायजो राजाखौ जोङो मोनसे गोजोन परिबेसाव लाखिनानै जौगाथाय लाबोनाय, बेनो जोंनि थांखिया। दिनै नैबे चिरां दुवार 14 नं चिरां दुवाराव मोनसे जथुमा जादों ब्लक अफिसाव। बे जथुमाया जाहैबाय जोंनि बिटिआरनि मोनसे आसनि एग्रिकालचार बेसिसखौ लानानै जों सावरायनाय जादों। जों मिथिगौ मोनसे हादोरा एग्रिकालचार नङाब्ला थांनानै थाया। दा बेनि सायावहाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै बेखौ बोखांनायनि मोनसे पलिसि लानाय जादों। बे पलिसियानो जाहैबाय जोंनि मावनाय दांनायाव आबादखौ बोखांनायाव जेरै हासार नांगौ बा बायदिसिना नांगौ बेखौ एसे हेफाजाब होनो थाखाय मोनसे कमिटि दानाय जादों। दा बे कमिटिखौ सालायनायाव बा माबोरै खालामलांगोन बेखौ दिनै मिटिङाव सावरायनाय जादों आरो बेनिनो मिटिंमोन। आरो साफ्रोमबो जोङो आखाइनि खामानिखौ जोङो रोंनांगोन, स्किल जानांगोन आरो जों मावनो हायोब्लासो जोंनि मोनसे इनकाम सर्सआ फैयो। दा बेखौ जोङो आवगोलनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो जोंनि मोनसे बर'नि थांना थानाय बा बिटिआरनि थांना थानाया जाहैबाय एग्रिकालचारावनो। दा बेखौ जों बोखांनायनि मोनसे थांखिजों दिनै बे मेलखौ जिरायनाय जादों। ओरैनो बे बेसिसआ बेवहाय मोनसे जोङो हासारनिफ्राय लानानै माखासे बुस्थुखौ डिलारनिफ्राय रिटेलार बेबायदि जोङो खालामलांनो नागिरदों। बे प्रसेसा दिनै सावरायजानाय जाबाय। दा बेबायदिनो जोंनि लाइमोनफ्रा लेखा गोरोंफ्रा बा बिथांमोना दिनै ओरैनो थायो। दा बे थानायखौ जों दिनै मोनसे अपरचुनिटि जायखौ लानानै जोङो बिजनेस पारपासाव जोङो डिलार खालामनानै बा सोरबाया रिटेलार खालामनानै बेखौ गावनि जिबनखौ खांनो हानायनि मोनसे परिबेसखौबो जोङो होनो नागिरदों।